जय हिन्द। जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनो, जायफोरा आंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नायो आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरो, दिनै आङो नोंसोरनिफ्राय फंसे बाथ्राखौ मोनथिनो लुबैदों। जिबननि बागै, नोंसोरनि जिबननि बागै नोंसोर मा सानो? आङो नोंसोरनियाव फंसे बाथ्रा सोंगोन। जायफोरा सानफ्रोमबो आंखौ फल' खालामो, उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन, प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव नोंसोरनि आं जा बाथ्राखौ सोंगोन बेखौ प्लिज अननानै कमेन्ट खालाम। आरो फंसे बाथ्रा आं खोनानो मोनदों, मैया आं नुदों, सोरनिबा इउटुबावबो नुदों आङो, बर' हारिनि गेजेराव एबा सोरबाया बेफोरबायदि रिसिभ लाब्लासो नोंसोरनो जों माबा मोनसे खामानि होगोन बायदिसिना ना इउटुबनि। बेसेबां सैथो आंबो मिथिया आरो आंबो बुंनो हाया, सोर पार्टिया मा खालामदों आं बेखौ जेबो बुंनो हाया। बेनि सोमोन्दैबो जोङो फंनैसो बे भिडिअनि गेजेरजों रायलायनाय जागोन। Five, 6, 7, 8, 9, 11, 12. Wow. लोगोफोर, दिनै सानडे, आङो मैया हरसेया बिजिमोन। हरनि 3टायालासे बिजि मैया। ओरैबायदि माने गोसोआ जेबो बुंनो गोसो गैया। फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन, आंनि माने गोसोआ बा देहाया एक्सारसाइसबो खालामनो थोनाखै। माने बेफोरबायदि हालोदाव एक्सारसाइस खालामोब्लाबो मा जायो, देहाया उइक, माने बांसिन दुरबलसो जायो। माने बेफोरबायदि हरसे उन्दुनो मोनियाव बेफोरबायदि खालामबावोब्ला, थेवब्लाबो आङो मा, आंनि तरफनिफ्राय आङो आंनि गोसोखौ बोलो होनानै दिनै सानडेआवब्लाबो माने हरसे उन्दुनो मोनाखैब्लाबो आं माबा मोनसे खालामनानै नोंसोरनि सिगाङाव बा गावनि देहानि थाखाय खस्थ' मस्थ'यैब्लाबो गावखौनो मटिभेट खालामनानै माने एक्सारसाइसखौ आं खालामखांबाय अलरेडि। बे जोबनायसो आंनि। आं जेबो खास बाथ्रा बुंला, माने आंनि गोसोआ माने दिनै माने एसे मेंनाय उन्दुनो मोनाखै मोजाङै। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनायदो, आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननियाव आं बेखौनो सोंनायदो, फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन, जायफोरा आंखौ सानफ्रोमबो फल' खालामो, आंनि भिडिअखौ नायो, नोंसोरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना, नोंसोरो नोंसोरनि जिबनखौ नोंसोरनि लाइफखौ, नोंसोरनि जिबननि बागै, नोंसोरनि लाइफनि बागै नोंसोरो सिरियास लायोना लाया? मायबा मोनसे ओरैनो थास्लायस्लाय आरो न'आवनो मायबा मोनसे खामानि मावनि, हाग्राखौनो फुनि, बायदिसिना, आं जेबो बुंलायला। नोंसोर नोंसोरनि जिबनखौ, नोंसोरनि लाइफखौ, जिबनाव माबायदि साक्सेस जागोन, जिबनाव मा मावगोन, जिबनाव माने बोरै सौसिनानै ओंखारलांगोन, नोंसोरनि जिबनखौ, नोंसोरनि लाइफखौ नोंसोर सिरियास लायोना लाया? सिरियास सानोना साना नोंसोरो नोंसोरनि जिबननि बागै? आं बे बाथ्रा फंसेखौ मोनथिनो लुबैदों। प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन। आरो उपाय गैया, आं समनिबो आंखाल, थेवब्लाबो आं बानायो। आं नोंसोरजों एक्सारसाइस खालामैनो रायलायसिगोन। मा खोनानो मोनदों बर' हारिनि गेजेराव
मैया मोनसे नुदों कमेन्ट बक्सफोराव नुदों बबावबा 20 टाका बबावबा 50 टाका बबावबा 100 टाका गामि गामि माने रिसिभ होदो बेफोरबायदि खोनानो मोनदों सोर पार्टिया होदों आं मिथिया प्लिज अननानै बेखौबो आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर सोर पार्टिया सोर मा खालामदो सोर बेसेबां थगायनो नागिरदो आं बेखौनो बुंगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैसिमबो सोरबा जोंखौ थगायनो सानो नामा मा बर' हारिनि गेजेराव गामि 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 गफायाव हाबनानै जाम्बा जाम्बि बिसोर जेबो रोङा होननानै सोरनिबा गोसोआव साननाय दङ नामा आं बेफोरबायदि सानो बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन दिनैनि दिनावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव जेनेबा आंखौनो होनबाय आं एग्जाम्पलाव आं दिनै गामि गफायाव हाबहैसिगोन हाबहैनानै रायजोफोर सोरनिबा न'आव हाबसिगोन नोंसोर आंनो भट हो नोंसोर आंनो भट होआब्ला आं नोंसोरनि फिसाखौ जेबो चान्स होनाय नङा फरायनोबो चान्स होनाय नङा नोंसोरनि फिसाया जेबो मोननाय नङा आंनो भट होनानै आंखौ देरहाहोआब्ला नोंसोरो आं देरहायोब्लासो नोंसोर खामानि मोनगोन आं देरहायोब्ला नोंसोरनि फिसाफोरा बायदिसिना मोनगोन सब खामानि मोनजोबगोन फैसा थाखा मोनगोन बेफोरबायदि बुंनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैबो थगायनो हाबावनाय दङ नामा दिनैबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा बेफोरबायदि बाथ्राखौ गिनाय दङ नामा थगायजानाय दंबयो नामा आं सानो दङ नामा प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरलाय मोननै रोखोमनि डकाइट थायो मोनसेया जाबाय हरनि डकाइट मानसिखौ हाथियार उनु देखायनानै सिगि सख्ल देगार देखायनानै फैसा खावनाय मोनसे डकाइट आरो मोनसे डकाइट दंबावो सानावनो डकाइट मावनो हायो रावखौबो सिगि सख्लबो खालामनाङा जेबो खालामना मोनसे दिमाग लागायनानै आइडिया खालामनानै जेरै गासैनिबो फैसा नांगौ नंना नङा गासैनिबो फैसा नांगौ नंगौना जेरै फैसा हरग्रायाबो सानगोन है 100 टाकाल'सो मायबा मोनसे 100 टाकायावनो खामानि मोनोब्ला नंगौना नङा बेनोबो मायबा मोनसे नांगौ बेनिफ्राय फैसा बिग्राफोराबो सानसिगोन 100 टाकाल'सो 50 टाकाल'सो माने बेनोबो फैसा नांगौ नंना नङा गासैनोबो जोंनो फैसा नांगौ गासैनोबो जोंनो फैसा नांगौ आं बेखौ जेबो बुंला गासैनोबो फैसा नांगौ नंगौ डकाइटआ मोननै रोखोमनि थायो मोनसेया जाबाय दिन डकाइट आरो मोनसेया जाबाय हरनि डकाइट बे आलादा आलादा रोखोमनि डकाइट बेनिफ्राय आं बेखौनो बुङो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दिनैसिमबो जोंखौ थगायबावनो हानाय सिगि सख्ल खालामनो हानाय थगायनानै जोंखौ बेफोरबायदि खालामनो हानाय बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जों थगायजाबाय थाबावगोन नामा प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बबाव बेफोरबायदि जामारदो जोङो बेनि सायाव कुइसन खालामनाय जागोन जाय खांदो सोर खांमारदो सोर पार्टिया खांदो सोर दोलोआ खांमारदो बेफोरबायदि सोर दिमाग लागायदो जोङो बैसोर जायफोरा खांदो भिडिअनि गेजेरजों नङा जायफोरा खांदो बेसेबां फैसा मोनखो बे फैसाखौ बबाव हरनायदो मा खामानियाव बाहायनायदो बे फैसाखौ खांनानै नोंसोर मा होमारनायदो जोङो जायफोरा खांदो बैसोरनियाव थांनानै जों कुइसन खालामगोन जोङो बिसोरखौ जायखिजाया दोलोआनो जा हारिनि गेजेराव बेफोरबायदि खामानि मावदोंब्ला जों खांगोन थिग बेफोरबायदिनो मोनसे समाव आं भिडिअ बानायनानै होखांबाय सोरबा मोनसे जायगायावमोन आरोना आंनो पुरा फुल माबाखौनो हरदोंमोन लेटारखौ 2000 के सार्भिस मावनायफोरनियाव फैसा डनेसन होदोंमोन थारमाने खाम्फा बानायगोननो मायबा मोनसे खाम्फा बानायगौमोन आरो सार्भिसमेनफोरनियाव होदोंमोन बेफोरबायदिनो बेनिफ्राय बे मा जानाय मिन्थिया नाथाय आंनो लेटारानो फैना दंफैयोमोन आं नाम लायासै आनसलिकनि नामबो लानाय जायासै आं बेखौ आरे मा खोनानो मोनोलै हारिनि गेजेराव आसरितसो मोनबाय आङो जियानो जा फंबायमोन आं दिनै जेबो बुंनो गोसो गैया दहायनो बुंबाय जियानो जा आं सानो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द